बेरायफैनो हागोन मानसिफोरा रायजो रायजोआ बहुद डेभेलप दंखा Karena ya tadi dulu, ya sepuluh menit, nanti bawa lagi ya se, utama ya se, kuliah muda sejagat hal. Ya, namun tapi bapak. Namun bapak nada, sejak modal lagi udah bawa. दोनथ'दों बाइकआव माने बांद्राय गरमखौ सरि बांद्राय गुसुखौ जानो हाया आं माने एसे माबा खालामदां गरम माने दंखा रड जोंनि देनदागार फैनाय देनदागार ओरै हाबबोनाय लामा आरो बेयावनो जों जागासिनो दं सारा जागासिनो दं मेरला गैया सारा खाबायलै जानाया खिन्थु मेरा तो गिर गया शायद बोरवा खुले जावा यहाँ पर रखा था मैंने टिंकी में इसके इस कवर से निकल कर यहाँ पर जमीन में